हेलो लोगोफोर गासैखौबो जोंनि किउ जब नलेज यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ आसाम हेल्थ डिपार्टमेन्टआव फैथावनाव मोस्ट इम्परटेन्ट आसाम हिस्टरिनि मोननैसो कुइसननि एन्सार लानानै फैदों। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे कुइसन होनानै दोनदों। नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। कुइसनआ जाबाय हु वाज द फार्स्ट आहम किं टु सेलिब्रेट बिहु इन द क'र्टियार्ड अफ आसाम? अप्शन एआव दङ गदाधर सिंह, अप्शन बी रुद्र सिंह, अप्शन सी शिवा सिंह, अप्शन डी प्रमोद सिंह। बे अप्शन मोनब्रैनि गेजेराव बबे मोनसेया कारेक्ट? नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय। जुदि नोंथांनि कमेन्टनि फिनआ कारेक्ट जादोंब्ला जोंनि किउ जब नलेज चेनेला साननानै लाबाय नोंथाङा फैगौ DHS बा आसाम हेल्थ डिपार्टमेन्ट एग्जामनि थाखाय रेडि जाना दंखायो। दानिया फैदो दिनैनि भिडिअनि फार्स्ट एबा गिबि सोंलुआव दङ हु इज नाउ एज द शिवाजी अफ आसाम? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नाम्बार ए लाचित बरफुकन। लाचित बरफुकननि जोनोमखौ सोङोब्ला गोसोआव लाबानो जाबाय। लाचित बरफुकनआ 24 नभेम्बर 1622 मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो बबेयाव होनोब्ला चराइदेव आसाम। आरो लाचित बरफुकनआ 25 एप्रिल 1672 मायथाइयाव थैदोंमोन। नेक्स्ट कुइसनाव दङ इन विच इयार द बेटेल अफ इटाकली वाज फाइट? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी 1682। नेक्स्ट कुइसनाव दङ द थार्ड बार्मिज इनवेशन टुक प्लेस इन द इयार? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार डी 1821। नेक्स्ट कुइसन व्हिच किं वाज आल्सो नाउ एज नौरिया रजा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी सुटिंपा। नेक्स्ट कुइसनाव दङ द आहम नेम अफ स्वर्गदेव शिवा सिंह वाज? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार डी सुतानपा। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच आहम किं सेन्ट हिज मेन टु दिल्ली टु लार्न मिउजिक? लोगोफोर बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी रुद्र सिंह। नेक्स्ट कुइसनाव दङ हु वाज नाउ एज द विक्रमादित्य अफ कामरुपा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी नरनारायण। नेक्स्ट कुइसनाव दङ हु वाज द आहम किं डिउरिं द ग्रेट बेटेल अफ सराइघाट इन 1671 AD? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी उदयदित्य। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच आहम किं बिल्ड द प्रेजेन्ट एक्जिस्टिं रंघर? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी प्रमोद सिंह। नेक्स्ट कुइसन व्हिच अफ द फलोइंग आहम किं वाज आल्सो नाउ एज बुरहा रजा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी प्रताप सिंह। नेक्स्ट कुइसनाव दङ इन आहम किंडम एन अफिसार वाज एपइन्टेड टु डाइरेक्ट मिउजिक हु वाज ही? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी गियान बरुवा। नेक्स्ट कुइसनाव दङ जयमती कनवारी वाज टर्चार्ड एन्ड किल्ड बाय द हेन्ड्समेन अफ? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी सुलिकपा एन्ड लालुक चला बरफुकन। नेक्स्ट कुइसनाव दङ व्हिच किं वाज आल्सो नाउ बाय द नेम अफ बगा राजा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी सुराम्पा। नेक्स्ट कुइसन व्हाट वाज द शेप अफ द आहम कइन्स? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी अक्टागनेल। नेक्स्ट कुइसन हु शिफ्टेड द आहम कैपिटल फ्रम गड़गांव टू रंगपुर वाज? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार डी रुद्र सिंह। नेक्स्ट कुइसन व्हिच आहम किं इंट्रोड्यूस्ड द फोसा सिस्टेम? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार ए प्रताप सिंह। नेक्स्ट कुइसन हु एमंग द फलोइंग बिकाम फेमास इन हिस्टरी अफ आसाम एज लरा राजा? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी सुलिकपा। सुलिकपानि हिन्दू मुङा जाबाय रत्नध्वज सिंह। नेक्स्ट कुइसनाव दङ हु एमंग द फलोइंग वाज द फार्स्ट आहम रुलार टु अफिसियली एक्सेप्ट हिन्दुइज्म? बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार बी जयाध्वज सिंह। नेक्स्ट कुइसन द Ahoms established their last capital at?
बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन मोनब्रैनि गेजेराव अप्शन नाम्बार बी जरहाट। लास्ट एबा जोबथा सोंलुआव दङ हु वाज द लास्ट किं अफ द आहम किंडम। बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शनफोरनि गेजेराव अप्शन नाम्बार सी पुरन्दर सिंह। लोगोफोर दिनैनि सोंनायनि फिननाया बेखिनियानोमोन आरो सोंनायनि फिनाव बोरैबा गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै निमाहा होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं। गोजोन्थों।